আমি ইয়ার পরা ইয়াত শিফট করব বিচাৰিছো এইটোহে আমরা পাগলা মানসি কিমান দিন হৈছে সরকার পয়সা আহিছে নতুন सेप्टेम्बर अक्ट'बराव सेप्टेम्बर जे बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लाना फैदों भिडिअखौ आङो एसेबाबो थामनेलाव लिरखाबाय दा बिनि सिगां आं मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों आङो मैया निउस पर्टेलाव मोनसे माबा नुदों आं नोंसोरनि स्क्रिनाव होगोन बे स्क्रिनाव होनायखौ नायग्रोनोसै सेप्टेम्बर अक्ट'बराव আহিব বাকি কামকৰা মানুহ যদি আছে আহক মই কৰিব দিম বাকি নকৰে না কোনো কিন্তু এতিয়া পইচা নাই খালি হাত এবাৰ জুলাইত বাজেট হ'ব ইয়াৰ পিছত দেখা যাব কিন্তু বাকি কৰা মানুহ যদি আছে আহক মই কৰাই দিম जुदि खामानिया हमना लादो लामाफ्रा दालांफ्रा न'फ्रा अबा जुदि इमारजेन्सि नांगौब्ला दाथ' नों बर'नि गेजेरावबो गोबां माखासे क्र'रपति गोनां माखासे बिजनेसमेन कन्ट्रेक्टरफोर ओंखारबायथ' जुदि बिथांमोना जुदि नेनो हायोब्ला बोसोरसे गाहाम जुदि नेनो हायोब्ला बोसोरसेनि गेजेराव जुदि बिथाङा बे मावबाय थानाय समावनोथ' नै जुलाइआव जेनेबा बाजेट सिजन फैगोन बे जुलाइआव बाजेटआ हाबोब्ला बेवहाय निस्सय हाग्रामा महिला सारा बिथांमोननो होगोन नङा होमबा बे आंनिबा गाज्रि नङा आरोखि जुदि सोरबा मावनो हायोब्ला मावनाया मोजां आरो मानोना होनना बुङोब्ला थांनायावबो थांनाय 15 बोसोर 17 बोसोरावबो सारा बेफोरबायदि माखासे खामानिखौ होखादों आरोखि माने बेबायदिबो थानांगौ जोंनि गेजेराव मिन्थिबायना एडभान्स मावनानै होग्रोबाय ओमफ्राय बिनि उनाव मावनायखौ नुखाबाय नालाय अब्ला बे समाव नोङो हाग्रामा सारा बाहाय नों माने खामानि मावनोबो गिला आरोखि खारन खामानिया अलरेडि जाखांखाबाय नङा होमबा जानानै फैखाबाय दा बे आरो दा बेफोरबायदि खालामलायनो हायोबाबो जोंनि थाखाय मोजांनि बाथ्रा गाज्रि नङा आरोखि नैथि आपडेटआ जाहैबाय मा आं नैथि आपडेटआव बेखौनो होनो नागिरदों रायजो नोंथांमोन जोंनाव माखासे एपिडिसिएल आरो इभिक्सन बे मोनसे बाथ्रा सोलिबाय थादों आरो आदानिनि माखासे एपिडिसिएल पावार प्रजेक्टआ बै समाव बासबारिनि जेनाखि फाग्लिजरा ना मा बे ओनसोलाव जानांगौमोन दा बै फाग्लिजरा ओनसोलावहाय बे इउपिपिएल गभर्नमेन्टनि थानाय समाव बावहाय माखासे फर्स खालामदोंमोन आरो बेवहाय जों मोनदों माखासे दैदेनगिरिफ्रा बेहाय जाहोआखै मानोना गोबां बर' मेजरिटि आरो बर'नि गोबां हाफ्रा बेहाय थांगोन दा बे हिसाबै जोंनि गोबां माखासे दल संगठनफ्राबो बेखौ होबथानायाव बयबो मदद होलायदों आरोखि बेखौ आं माने मिथिदों आरोखि दा बाथ्राया जाहैबाय मा गोबां मानसिफ्रा दा बुंगासिनो दङ बिटिसिआव आरो फिन इलेक्सन जागोन खिन्थु नाथाय हाग्रामा सारा बुंगासिनो दङ जे इलेक्सन जाया बिटिसिआव आरो लोगोसे जेनाखि पावार प्रजेक्टखौ लानानै बे सापर्टआव जादों बे सापर्टआथ' नों धुबुरी डिस्ट्रिक्ट गोलैयो नङा होमबा ओमफ्राय बे सापर्टआवनो माखासे ओरै सिमाया माखासे जोंनि बिटिसिआव गोग्लैयो थारमाने बिटिसिनि क'क्राझार जिल्लायाव गोग्लैयो दा बै एरियाखौहाय बाहाय होनना बुङो 93 माखासे फेमिलिफोर दङ बे 93 फेमिलियावहाय मुस्लिमबो थागोन बेंगलि थागोन राजबंशिफोर थागोन आरोखि दा बैफोर 93 जायफोर फेमिलिफ्रा बे आदानि पावार प्रजेक्टआव गोग्लैनाय बै 93 फेमिलिखौ गुबुन दाबसे जायगायाव शिफ्ट खालामनाय जागोन डेट मिन्स बै जायगानिफ्राय गुबुन मोनसे जायगायाव हा नायखाबाय आरो बे जायगायाव बिसोरखौ लांगोन आरोखि आरो बेखौ बिथांमोननि न'खरनि एबा बै जाय 93 सुबुंफोर न'खरफोर बै न'खरफोरजोंबो हाग्रामा सारा रायलायबाय बे बाथ्राखौ जों मिथिनो मोन्दों आरो बिसोर गुबुन दाबसे जायगायाव शिफ्ट खालामनाय जासिगोन दा बाथ्राया नैबेसो जादों जाय जायगायाव बिथांमोनखौ शिफ्ट खालामगोन दा बे हाया सोरनिमोन गभर्नमेन्टनि कास्ट लेन्ड ना ग्रेजिं लेन्ड ना मा होनो होमबा माबा एक्सनिया माथि माबा माथि दङनो ना ट्राइबेल बेल एन्ड ब्लक माथि ना मा बेखौ जों दा बुंनो थांथ'ला आरोखि खारन जों दा बबे जायगायाव शिफ्ट जायो जों बेखौ मिथियाखै जों निस्सय उनाव मिथिगोन जे बिथांमोनखौ नैबे उमुक जायगायाव लांबाय होननानै उनावहाय निउस मिडियाफ्रानो बेखौ फोरमायनानै होखागोन आरोखि बेखौ आं बिसास दं आरोखि दा बाथ्राया जाहैबाय मा रायजो जानो नोंथांमोन जोङो बिटिसिआवहाय जेन'बा दैदेनगिरिफोरनि सायाव बिसासखौ जोङो माने गोमालांगोन नामा बे मोनसे बाथ्रा सिखारो जायखि सरकार फैया मानो हय इउपिपिएलआनो फैबाय हयथ' बिपिएफआनो फैबाय नङा होमबा दा ओरै फारसेथिं जागासिनो दङ जे 125 एमेन्डमेन्टआ फैगोसो जासिगोन आरो 125 एमेन्डमेन्टखौहाय पास खालामनो थाखाय दिनै अहर इउपिपिएलनिफ्राय एबा रायजो सभानि एमपि प्रमद बर' साराबो बेखौ माने रायजो सभायावहाय बेखौ माबा खालामनो थाखाय बिल पास खालामनो थाखाय बिथाङाबो सेस्था खालामगासिनो दङ आरो मिरु लेभेलनि दैदेनगिरिफोरखौ बिथाङा सावरायगासिनो दङ बेखौबो जों खौरां मोनबाय थादों आरो बै थांनायसो सिगाङावहाय जों नुदों कि प्रमद बर' आरो ओरै जों एबसुनिफ्राय खोरोमदाव औवारि बिथांमोनहाबो थांनानै बे बाथ्राखौनो आरो फिन थाबैनो मावफुंनांगौनि खाथिरावहाय लोगो हमनानै डिसकासन खालामनायखौ जों नुदों
दा जोंनि गेजेराव बेसो जादों रायजो राजामोन BTC आव थारैनो इलेक्सना जामारगोननि जायफोरखौ जोङो गुबुननिफ्राय फैनाय होननानै जा माने इलेक्सन खालामबायब्ला बा BTC आव जुदि माने इलेक्सन खालामाब्ला माबोरै जागोन दाना खिन्थु मोनसे समाव जों नुदों BTC नि चिफ हाग्रामा साराबो बुंदों मा आसामा BTC नि बायहेरायाव नामा मा आसामा BTC आव गोग्लैया नामा माने BTC आ आसामाव गोग्लैया नामा होनदों BTC आ आसामनि बायहेरायाव नामा होननानै सारा होनदों आरो बिथाङा रिकुवेस्ट खालामदों जे आसामनि चिफ मिनिस्टार हेमेन्द्र सारखौ बिथाङा बुंदों जे BTC आवबो इलेक्सना जानांगौ होननानै बिथाङा बुङा नङा बुंदों नोंथाङा बयबो नुदों निउस मिडिया पर्टेलाव बुंदों आरो बै समाव जों मोनथिदों जे साहित्य सभानि नेहाथारि नीलकान्त सारा जे बुंदों होनलायनाय आरो हाग्रामा सारा बुंदों आं सिनाया सोर नीलकान्त बेलाय आं आफादगिरिखौसो सिनायो सुरत नार्जारि होननानै बिथाङा बे बाथ्राखौ बुङा नङा बुंलायदों आरोखि खिन्थु नंगौ BTC आव जायफोरनाखि असिनाखि जायफोर BTC नि थागिबि नङा स' बिथांमोनखौ माने बिनिफ्राय थिनहरनांगौआ उच्चेर खालामनांगौआ जेनेबा बिथांमोना जुदि दस्रानिफ्राय फैनायब्ला बिथांमोनखौ गोरलैबाबो जों थिनहरनाया मोजांनि बाथ्रा होननानै आं सानो खारन जों BTC नि सेफटिनि थाखाय BTC आव सेफटि खालामनांगौब्ला BTC खौ रैखाथि होनांगौब्ला BTC आव गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफोरखौ जों रैखाथि होनांगौब्ला जों BTC आव जायफोरनाखि जों सन्देह खालामदों बेफोरखौ जों माने दखल उस्थि खालामनो हाया खालामनांगोन आरो दिनै आङो स्पेसियेलि खावलायनो नागिरदों दावराव दैखाब सारखौबो खारन जों मिथिगौ माखासे गसाइगाव ओनसोलाव थानाय गसाइगाव सार्कोलनि आन्दाराव गोलैनाय गोबां माखासे हाफोरा ट्राइबेल बेल एन्ड ब्लकब्लाबो दिनै बैफोर ट्राइबेल बेल एन्ड ब्लक ओनसोलाव दिनैफोरबो बर'नि हा दंमोन नाथाय बर'फ्रा दिनैसिम थाहैनो हायाखै BTC आवनो दा खिन्थु BTC ओनसोलावनो BTC हालामावनो जे बै माखासे टि मरनाय गार्डेन ओनसोलजोंहाय मरनाय टि एरिया बे ओनसोलजोंहाय बर'फोरनि गोबां हा दंनो आं बै समावनो बुंखाबाय बेफोरनि गामिफोरनि नामफोरखौ दा बैफोर जायगायावहाय बर'फोर दंमोन नाथाय बर'फ्रा दिनैसिमबो बे जायगायाव थाहैफिननो हाया मानोना बावहाय बोलोफोर बांसिन दङ बिथांमोना गिनानै थाहैनो हाया बे अबस्था जादों आरो बैफोर हाया दा बेखार दङ आरो बैफोर हाखौ दा माखासे बोलोफ्रा गायनानै हरो आरोखि हरनानै आदिबासनि जेसेबां हरो बेखौनो जानांगौ जानानै फैयो खिन्थु थाहैफिननो हायाखिसै आरो बे हाखौ बिथांमोना मरनाय बागाननि कम्पानिनो फाननो नागिरदोंब्लाबो बिथांमोना लायाखै आरोखि लानो हायाखै बा अनेक जाहोन थानो हागौ सिङाव दा बैफोर ओनसोलाव बा बैफोर ओनसोलखौ जों सेफटि खालामनाङा इभेन जुदि बै पुराना जुदि सुबुंफ्रा जुदि बै ओनसोलाव गावनि हायाव जुदि थाहैफिननांगौब्ला बेखौथ' सरकारा जोंनि BTC सरकारजों BTC बेखौ सेफटि खालामना होनो हायोना बेवहाय CRPF केम्प खालामना दोनहोनो हायो बिसोरखौ थाहैहोनानै बर'फोरखौ थाहैहोनानै बोसोरनै बोसोरथामब्लाबो बिसोरखौ केम्प खालामनानै थाहैहोनो हायो जेन' बैसोरो जों गोरोबनानै थाहैलायफिननो हायो नामा स' बिनि थाखाय माबा मोनसे सरकारनि तरफनिफ्राय इनिसिएटिभ लाजायो नामा आंनि बुंनाया बे आरो जोंनि सारमोनहा जेनेबा जायफोरनाखि राजखान्थि खालामो बिथांमोनखौ बुंबाय आङो राजखान्थि खालामगिरिफ्राबो स' जि नोंथाङा जेरैखि राजखान्थि खालाम खिन्थु बैफोरबायदि जाथायाव हारिनि अलखद समाव बेफोरखौ जों नोजोर होनांगोन खारन जोंनि बिदा फंबायफ्रानो दिनै जुदि हाया थानानैब्लाबो गावनि हायाव थाहैनो हानाय अबस्था गैला मेजरिटिया बिसिना बारा जाबाय दिनै हाया बेखार थाबोनांबाय ना फाननो हादों ना मा खालामनो हादों स' बेफोरनि सायावबो जों नोजोर होनांगोन आरो बैसोर दिनै सेरखाय बेखाय गोदाव सोराव जायगायाव हा बाय होननानै थालाहैनांबाय दिनै दा हाया बिसिना ओरैनो थाबोजोब्बाय खिन्थु नाम जारिया इभेन दासिमबो बिसिनि नामाव दं बर'फोरनि नामाव दङ बेखौ आरो बे जाहैबाय मा मरनाय टि बागान बे एरियायाव जिंजिङा एरियायावहाय दै आं नोंथांमोननो फोरमायबाय दा बेनिखायनो स्पेसियेलि आं खावलायगोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जायखि सरकाराव थायाथों मानो जेब्लायबो सरकारा बायह्रा मानसि हाबदों नामा बेनि सायाव गोख्रों नोजोर लाखियो मानोना सरकारा मावनो हायो मा दं सरकारानो जुदि मावनो हायाबा जों पाब्लिकआ बोरै मावनो हागोन हानाय नङा होमबा सरकारनाव गोहो दं बोलो दं रां रुफा दं नङा होमबा प्रसासन दङ आयेन दङ सरकारनाव गासिबो दंजोबो स' सरकारा हायो मा दं दा बेनिखायनो जोंनो जुदि जोंनि सिथ्लायावनो जुदि जोङो जोंनि सिथ्लायावनो जुदि जों सिथ्लायाव गारना खारनांगौ जायोब्ला गावनि न' लुखानायखौनो जुदि जों न'खौ सिफायना खारफिननांगौ जायोब्ला अब्ला जोंनो BTCखौ मानो नांगौ कुइसना बे सोंना सिखारा दे निश्चय सिखारो जाय बिथांमोना आं बैफोराव गामिफोरनि नामखौ बुंदोंमोन बिथांमोना आंनाव फन हरनानै बुंहरदों नोंगौ फोदै नों थिगखौनो बुंदों बे एरियायाव बिदिमोन जोंनि गामि दंमोन बे बाथ्राखौ बिथांमोना आंजों फन हरनानै बुंहरदों आरोखि दा आंनि रिकुवेस्टआ बेनो
बेवहाय नों UPPL नों BPF होलायबाय जों थाबाय थानो नाङा नङा होमबा मानोना जों माबोरैबा जों उन्नति खालामनानै गावनि बे BTCनि थागिबिफोरखौ जों सेफटि खालामनो हागोन रैखाथि होनो हागोन आरो गुबुन मानसि हाबदों नामा बेनि सायाव नोजोर होनानै जों इभेक्सनखौबो लायो नङा होमबा फरेस्ट ओनसोलावल' माने इभेक्सन खालामबाय थानो फरेस्ट ओनसोलनि अनगायैबोथ' नों रिभिनिउ ओनसोलफ्राव नोङो इभेक्सन जानांगोनथ' जायफोर सरकारनि मायाव इरेगुलेट थाफैदों दिनै थायै गाबोन थायै न'खरसे दंमोन गाबोन न'खरनै जाफैबाय न'खरथाम जाफैबाय न'खरब्रै जाफैबाय दिनै 10 20 25 घर जाला फैबाय स' बैसोरखौ जुदि जों दानो जुदि होखाराबा बिथांमोनाबो उन्दै फैदों दासिमबो जों संदानाब्ला बोरै जागोन अब्ला होमबा बिसोर एरलाङोबा बिसोरनो उनाव जों बिजानुखौ जों बिसखौ जों सोनानै लानाय जाया होमबा बिसखौ सोना लानायनि उनावहाय बिसोर जोंनि सायाव मा जागोन बे बिसआ उनाव जोंनियाव गोसारनानै बिसोरो जोंखौ मनक लाबोनो सानसै थ' बेफोर आरो बाथ्राया ना जायफोर जेनुइन बासिन्दा थागिबि बिसोर थाथों बिसोरखौ थानो हो खिन्थु जायफोरनाखि माने असिनाखि बेक्तिफोर मैया दाखालि थाफैबाय बा BTC सुक्तिनि साननै सानथाम सिगां थाफैदों बेफोरबायदिखौ नोजोर होनानै खालामनाया मोजां होननानै जोंनि सेफटिनि थाखाय BTCखौ रैखाथि होनो थाखाय बिनि सायाव सरकारा इनिसियेटिभ लागोन हाग्रामा सारा इनिसियेटिभ लागोन आं बेखौ आंनि सोदोबनिफ्राय दुंब्रुद गोसो गोरबोनिफ्राय खावलायबाय आरोखि बेखिनिखौनो आं फोरमायबाय थेंक इउ